guys, tangan जों बावखुंग्रियाव दा बावखुंग्रि हाजो गाखोनो फार्स्ट टाइम बे आंनि सल'गोफोरनै जों दा बे समाव ब्रेकफास्ट खालामदोंमोन आरोना मानो होनबा जों एसे फुङावनो थांदोंना एसे फुङाव थांनायनि थाखाय जों ब्रेकफास्ट खालामनो गोनां जादों जों बयखौबो 4:30 आव फैदोंमोन आरोना 4:30 एसे लेट जादों आरोना 4:30 जोंनि गारिया इनिफ्राय आं 5:00 खारलांदों आरोना 5:30 खारदों स' बेखायनो ब्रेकफास्ट खालामदों आरोना जों लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्राय जों थांबाय थानोसै ब्रेकफास्ट खालामखांनानै दा जों ब्रेकफास्ट खालामखां इरिखां थांबाय थाबाय आरोना ओरै गेट मोनबाय ओमफ्राय बैयाव दैबो फ्रि होदों आरोना जों दै फ्रि होनायखौ गंफा लानानै थांबाय आरो जों दैबो लांखादोंमोन आरोना थेवबो जों गुसु लानानै थांबाय दा गाखोहांसै आरोना बावखुंग्रि हाजोफोराव नै फाइनालि जों बावखुंग्रि मोनफैबाय ओमफ्राय दा गाखोलांबाय थानोसै सल'गोफोरनै बे ससेनिफ्राय भिउफ्रा बिराद मोजां आरोना दंफां सिं थांनांगौ ओमफ्राय भिउफोरखौ आं बिराद मोजां मोनदों आरोना स्टेन्डार्ड मोनदों स' नोंथांमोनाबो फैगोन बोसोराव खेबसे थांनाय नायदो आरोना बिराद मोजांखा जायगाफ्रा ओइ मानसि जाहांबाय आरोना जों एसे फुङाव फैदों नालाय बारा मानसि जायाखै आगोलाव थांबाय जानो हागौ आं बेफोरबायदि हाजो गाखोनो मोनबाथाय बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना हाजो गोजौआव गाखोयोबाथाय बार सिउ गोसोआनो गोजोनखायो आरोना आंनाव मेंनायानो फैया मानो होनबा हाजोआव गाखोनायनि सिनारि नुहुरनाय आरो बिनि सायाव जों बार खोलो खोलो मेंनायानो फैखाया आरोना गोसोफ्राव मेंनाय होननायानो फैखाया स' नोंथांमोनाबो खेबसे फैनाय आरोना हाय हाय जोंफोर हाय Dera, hai. Hai. स' जोंनि लोगोफ्रा नैबे गाहायनि मन्दिराव रावबो फुजा होआ होनदों आरोना एसे गोजौनियाव होगोन होननायखाय दा बेयाव रावबो फुजा होआसै जाय डाइरेक्ट गाखोलांबाय थानोसै आरोना गोजौसिम थांसै बेयावथ' सब मन्दिर मोनलांबाय थाखायो होननानै खोनादों आंबो थांफेराखै नालाय ओमफ्राय नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना माबायदि जायो माबायदि मायो फारि नुलांगोन आं थांफेरैनो आंबो नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन गाखोनाय एबार जाहांबाय आरोना स्टार्टिं अन्थाइ मोनहांबाय ना देरा स्टार्टिं जाबाय आरो एबार दावखोनाय डाइरेक्ट दावखांबाय डाइरेक्ट दावखोनाय जाबाय बेनिफ्रायसो दावखांनाय आरोना नोंथांमोना देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे डाइरेक्ट फिसा दावखोनाय मोनबाय दा लोगोफोर डाइरेक्ट फिसा दावखोनाय मोनबाय स' लोगोफोर नायलांबाय थादों आरोना गोथिया दावखोनाय नै गाहायाव नैबेनो फार्स्ट मानो आरोना फार्स्ट गाखोनाय बेनो गोजौआ फार्स्ट गाखोजेननाय आरोना बिराद गोजौखा फार्स्टआवनो बिराद गोजौ ओमफ्राय आरो उनावथ' मा जाहैगोन बेखौ बुंनो हाला बेयावनो बिराद गोजौ थियाखा आरोना बे फार्स्ट गाखोनाय बे फार्स्ट गाखोनायावनो मेंलांखागोन आरोना बिनि उनाव फारि नुलांबाय थागोन नोंथांमोन देखायलांबाय थागोन सल'खौनो गोथिया गाखोबाय आरोना नोगोर बेनिफ्रायनो ओरै खिरर बिराद ग्रं जोंथ' हायो र' माखासे हिन्जावफोरा हायाना सिख्लाफ्रा बिराद माबा आरोना फिसाथार नै लोगोफोर दिरुं हमथाग्रा होखादों बारा खस्थ' जानाय नङा आरोना नै ओरै दिरुंजों गाखोबोगासिनो दिरुं हमथानानै बिराद फिसा नै इयाव ओरै दिरुंजों हमथाबोगासिनो हाय सुरजेट गोजौआवबो नाय माबायदि थिया स' लोगोफोर नोंथांमोननो आं बिदिनो भिउखौ देखायलांबाय थागोन ना फार्स्ट गाखोजेननाय दा गोजौनिफ्राय आङो गाहायाव माबायदि बेखौ देखायदों आरोना नोंथांमोननो बिदिनो आं भिउफोरखौ देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जागोन आरोना थांगोलाबाय बिसोरो माबा मेंगोना मेङाखै बिराद फिसा गाखोनांदोंना जों दा बिराद फिसा गाखोदोंना जों बिराद माबायदि मोनदों बिराद बरिया मोनदों ओमफ्राय मेंनायखौ लानानै जों गाखोथारगोन ओमफ्राय बेसेबां थियामोनलाय थिया ओरैबायदि थिया दैखरा जेरै थिया बेबायदि थिया नैयाव दा जों जिरायनोसै आरोना दसे नेहाय दंजोबो गासिबो माखासे थांग्रोखो ना माखो माखासेखौ नेनांबायना जों नेयै लानानै थांसै गासिखौबो नङाबा ज' फैनाय ज' थाङाबालाय गैला थांजोबबायसै आगोलाव थांग्रोनोसै दा जों थांबाय थानोसै आरोना
नायफालांबाय थाबानो जाबाय ओरैनो भिउआ मोजांथार भिउफ्रा बिराद मोजां आरोना गासिबो बिराद मानसि जादों ओमफ्राय एसे खम आरोना जों एसे फुङाव फैदों आरो ओमफ्राय माखासे थांबाय दा गोजौआव थांबा लोगो मोनहैगोन मानसिफोरखौ दे जायखिया दा नायलांफाबाय थाबानो जाबाय जोबजासे भिडिअ एबार गाखोनोसै एबार थिया मोनफिनसिगोनलाय लोगोफोर आरोबाव थांसै एबार दावखोनोसैलाय ओइनिफ्राय जागायसिगोनलाय थिया बिराद थिया आरोना ना खाथिखौ होनदोंमोन ना मानसिफ्रा ना खाथिनिफ्राय मा होनो स्लेबसिन आरोना ना खाथियासो स्लेबसिन बेयाव बांसिन थिया दं रं बिराद गोजौ गाखोलांनांगौ ओरै उनखैबो बिराद मानसि दं आरोना नै माबायदि जायगाफ्रा भिउफोरखौ नायहरनानै आंनि गोसोआ बिराद गोजोनदों आरोना आथिंआव आरो खोलो बारनायनि थाखाय आं बिराद गोजोनदों स' नोंथांमोना खेबसे फैनानै नायफैलाय बेसेबांबा मोजां जायगा नुहुरो गोजौनिफ्राय गाहायखै नाहरबा बिराद मोजां नुयो आरोना नोंथांमोना नायलांबाय था आरो भिडिअखौ होमबानो नोंथांमोना नुलांबाय थागोन माबायदि आरो नोंथांमोना रियेलाव फैनानै नाय बिराद मोजां बे बेकग्राउन्डखौ नायना आरो बेकग्राउन्डनि भिउफोरखौ बिराद मोजां आरोना नायलांबाय थाबानो जागोन भिडिअखौ जोबजासिम नायलां बिराद मानसि जादों आरोना बिराद मोजां बार बारो गोजौआव ओमफ्राय ऐखिनि उनखिनि बेकग्राउन्डखौ नायना बारा मोजां नुनाय आरोना बे केमेराजों होबा साबसिन नुगोन फ्रन्ट केमेराजों बारा मोजां नुखाया नै जोंना बस मोना फट' खालामनो आरोना फट'शुट आरो ओरै सानै दङ फट'शुट खालामनो जों अन्थाइनि बे अन्थाइ खालामगोन आरोना फट'शुटखौ रियेलाव नायना फैबा मोजां नुगोन आरो रियेलाव नायफैनांगौ ऐखिनि भिउफ्रा बिराद बरिया आरोना ऐखे स' लोगोफोर जोङो दै गांनायनि थाखाय टेक्सिखौ बायनानै लोंबाय ओमफ्राय बे समाव टेक्सि बायनायाव टेक्सिया 80 लादों आरोना प्राइसआ 80 ओमफ्राय ओरैनो नर्मेलफ्राव बायबाथ' बेखौ मा होनो 40आव मोनो नायलाय नोंथांमोना ओमफ्राय जुदि गोजौआव बायनानै लोंहैबा 80 लायोब्ला ओमफ्राय जों गाहायाव बायनानै लाबोखानायमोनबा जोङो 80नि गंनै मोनगौमोन होनबा जों साबसिन जागौमोन बेनि थाखायनो नोंथांमोनहा मालाबा एबार फैगोन बोसोराव जुदि बावखुंग्रि हाजो गाखोनो गोसो जादों नोंथांमोना बावखुंग्रि हाजो गाखोनोबा गासैबो बुस्थुखौ बायनानै लांखा नङाबा जायगायाव बायहैनांगौबा प्राइसआ खावसेनि बारा लानांगौ आरोना बिराद मोजां नाङो हाजो गोजौ गाखोबा बिराद मोजां बेलेग बिराद बार नाङो आरोना बिराद बारनि थाखायनो बैसागोजों आरो हाजार मेंबाबो बिराद बार खोलो ओमफ्राय भिउ नुनायजोंनो गोसोफ्रा गोजोननानै मेंनाय बायदि मोनो आरोना स' नोंथांमोनाबो फैनानै नायबानो जाबाय ना खेबसे मालाबाबो एबार बोसोराव फैनो हायाबाबो फैगोन बोसोरफ्राव बेसेबां गाखोयो बेसेबांनो मन्दिर मोनलांबाय थायो ओमफ्राय जों मोनसेबो मन्दिराव खुलुमाखै आरो दाबो ओमफ्राय उनाव खुलुमहैगोन आरोना खुलुमहैनो सानदों आरोना उनाव ओमफ्राय मन्दिराथ' बिराद मोनलाङो आरोना जेरैबो मन्दिर बेनि थाखाय जों उनाव खुलुमहैगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे एसे गोजौ बेसेबां गोजौ थांबाय थागोन थांगासिनो दा बारा बिराद खोलो बारो आरोना बिराद मोजां बार बारनायफ्रा स' जों थांबाय थागोन आरो नायफालांबाय थाबानो जाबाय ओरैनो दावख्लायबाय एबार स' लोगोफोर बेयाव जा मोजां दालां बानायदों ओमफ्राय बे दालांनि कालाराबो बिराद मोजां जादों ओमफ्राय ओइ फारसेखैल' हमग्रा होना ओरैबो हमग्रा होनायमोनब्ला बिराद मोजां जागौमोन बिराद मोजां लोगोफोर नै भिउफ्रा बिराद मोजां जाना गासिबो स' थांबाय थागासिनो जोङो नायलांबाय थादोल' बरिया भिउ नुहुरो आरोना लोगोफोर नै जों गारि दोननाय जायगायाव बे जराव दोनदों आरोना गारिखौ लोगोफोर बिराद मोजां खोलो बार बिराद खोलो बार बिराद गिदिर खारलायनायखौ नुदों आरो बिराद बार नायनानै नोंथांमोना नुखादों ओइ भिउखौ नाय बेकग्राउन्ड भिउखौ बेकग्राउन्डखौ ओरैनो बिराद बरियाखा ना नोंथांमोनाबो रेलाव फैनानै नायफैना रेलाव फैनानै नायफैबा बिराद मोजां नुगोन एखे नाय ओरै बिराद मोजांखा हेलौ हाय होनलाय ओमफ्राय मेंखोना माखो ओंखाम उखैनो उखैयाखै देरा हाय होन ओमफ्राय मेंखोना मेङाखै
Ini saksi gesernya mingnan raka semai deh. Nih. Sepeda lagi ber. Jabtel sepeda lagi ber nih ada. Yang mondir orang jabtel apa? Bapak. Coba yang nampak. Mondir amrai ini jabba. Bilang para wajah karena para berat mujang padang tirat mujang sana berjaga berat karena para nih. Kakak nama jam dah kesiko. Ya, mbak yau kakak nama jam kena. Foto lanang nak terpakin deh. Ayah. Ini berat mujang mudin nabi uko. Ya. Mengapa kakak belum itu? Anu sih lagi ada di situ. Deh, like channel kamu tak kasih kan? Mobile nak lagi nggak? Bayo jangan tuh bayo. Solo kepada ini video ini saya solo nonton video ini moga like comment share kamu dah ada dasar ni subscribe kalau makin pas subscribe kamu dah na ambai जों फैफिननाय लोगो लोगो मानसिया होंगो दोंगो जादों आमफ्राय जों फार्स्ट थांनायाव मानसिफ्रानो गैयामोन आरोना जों फुङाव थांदोंमोन बेनि थाखायनो मानसि लोगो मोनाखै आमफ्राय जों फैफिननायाव बिराद मानसि जाबाय स' लोगोफोर बाय बाय